चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्तिपुर बे माइ बाजारावहाय एक्सप'र्ट लाबोदों आरो दिनैहाय स्टार्टिं जाखो ना मा जाखो मिथिला आरोखि दा थांनानै मिथिसिगोन दायो माने नैबे एक्सप'आवहाय बेरायनो फैबाय आरो दानिसो नायनानै अब्ला एक्सप'खौ बेबायदि हागोन दा बेवहाय गाखोनो खर' गिदिङा जा खर' गिदिङाबानो जाबाय दा बेलाय दे मा दं मा गैया ओरैहाय नै एक्सप'आव बेरायनो फैदों ओरै नै हेनला एखेबारे एक्सप'आवहाय नै बेरायनो फैदों नै बे माबा बै बुनानि बायदि सफैया आरो मा दं मा गैया नै लोगोफोर नै एक्सप'आव ओरैहाय जाग्रा लोंग्रा गासैबो खाना पिना इधर इसमें पीना है इसमें खाना है इसको लैंडिंग करने के लिए कितना लेगा लैंडिंग करने के लिए उड़ने के लिए टिकट हाँ ज़्यादा कितना कीमत हुआ कितना होगा टिकट 100 150 150 नै ओरै गाखोगासिनो नुवाखै मानसिबो दङ नै गोरलैफ्रा गाखोदों नै लोगोफोर गोरलैफ्रा गाखोदों नै मोजां जागोन दा बे गोरलैफोरनि खर'आ नै लोगोफोर नै बेबायदि बिमाफ्रा गाखोहोदों नै गावनि फिसाफोरखौ गाखोहोदों ना गाखोहोनांगौ माबायदि मोनखो बाबु गाखोनानै मोजां मोनबाय दा नै ओरैहाय बेबा बेसेबां नै ओरैहाय खोना हागोन दा बेलाय खर'आ हासुज्रेदलायगोनसो माथो गाखोगोन सेंग्राफ्रा बहाय फैसा गैया गाखोबाय नै ओरैहाय बेथ' नागरथला जाहैबाय नै ओमफ्राय बेबा बेवहाय मा खालामबावगोन दासो बानायगासिनो दं माने बियो जाहैबाय दा ट्रेन है ना ये ट्रेन जायगा एरेन्ज खालामगासिनो दं नै बाहाय पजिसन जायाखै जानो हागौ बेलाय नै ओरैहाय गोरलैफोरखौ गाखोहोदों ओरैहाय गानग्रा जोमग्रा देलायग्रा नै ओरै जाहैबाय देलायग्रा नै बहाय जाग्रा लोंग्रा क्या है इसमें खाना पीना होंगो दोंगोथार ओरैहाय नै बेयो जाहैबाय बालिश खाबार बे जाहैबाय लेडिस लंपेन्ट नै नायदो लोगोफोर मा दं मा गैया फैनानै लांफैनो हागोन गरम बोथोरनि मोननो हागौ बेलायनि बे जाहैबाय कार्पेट नै माबायदि नानि माबायगोन नामा नै हाफपेन्ट बरिया गोलोम बोथोरनि नायनांसिगोन ना माथो नायदों लालाय दे लादो दे लाय फिसाइफोरनो लांना खम मोनगोन बियो लांब्ला लाङा हैब्ला बेलाय नै गासै देलायग्रासो नायबाय
गहेनाफ्रा रेडि रेदां मांखा बेखौ गानना सम समायगोन हिनजावफ्रा बेलायनो गोदोनायावहाय गानला आलायबा समायथारगोनलै Dia pasti. Hanjane aijifra hanjane. Lere. Aijifra mau binai jeng nei. Bahara kohra nai jeng. Nengah lala was it? Behind it. Moजां मोनदों बेरायनानै